Hello लोगोफोर, welcome back to my YouTube channel with another video. So लोगोफोर, दायो बेलासे जाबाय. Good evening to all. So नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे स्किप खालामालासे नायलांबाय थादो लोगोफोर. बैनो आनैया बाव थांहांदोबा मालायनो. So नै जोंहा आबैया नोंनि महरखौ सोरांस्लाबै नुफैग्रोआब्ला नोंनि आखाइनि जौ बिदै मोनलोंग्रोआब्ला बैसागु बरायनायखौ बैसागु मोना सना बैसागु रंजा ओइ रिय बा बारखांलायलै रिय'आ है माबा मार काराखा रिय'आ डेन्जारस खायो सोंबाय थायो ओमफ्राय रिय'आ नाय जोंहानि खान्थालखौ नायनो हागोन नोंथांमोना बेसे गेदेर गेदेर नाय लागाव बैयाव आबौआ साथि माबा लगायगासिनो आरोना माने मन्दिर लगायनो नायदों रायजोनि मन्दिर जोंनि न' खाथि सेरावनोखा बेवहाय माबा दंमोन मा होनो इदिखौ सजना बिफां दंमोन दानफायबाय दहायनि हांग्रायाबो एसे बायना दं स' नायलांबाय थादों नोंथांमोना ब्लगखौ आंनिखौ दिनैनि नै जोंनि जोंहा न' खाथियावनो दंखायो आरोना रायजोनि थेलाब्लेब जोंना रायजो गामियानो फिसाथारना नै हाबो लाखिना दोनदों आसला शिबसो दै मुर्तिया रिय'आ नुवाखै आंसो फैखाबाय दं रिय' आइया बोरमाया दमखल रायजोनि स' लोगोफोर बिदिनोसै माने आंनि ब्लग भिडिअ फैनाया एसे लेट जागासिनो बिकज आं दा जेरावबो थांथ'वाखै न'आवनो दं न'आव थाबाय थानायाव आरो ब्लग भिडिअ शुट खालामनो बायोना मा सिस्टेमाव माने जों फिसा नालाय चेनेलाबो बाट बेनिखायनो बानाय मोनो शुट खालामनो बाट नाथाय मोनसे प्रब्लेमा बेनो जों फिसाब्लाबो साबसक्राइबार खमब्लाबो जोंनि बे भिडिअ आपल'ड खालामनायाव गोबां एमबि थाङो एमबिथ' नङा जिबिसो खरस जायो लोगोफोर नोंथांमोना एसे सापर्ट खालामबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबसक्राइब खालामना हो स' बाथौखौबो लगायदोंमोन आसला लगायथ'वाखै माबाखांबाय मा होनो इदिखौ लिरखांबाय आरोना आंथ' न'खौ बारा देखायनो नङा न'आ जाना बायला जिलाथार गोरिब मानसि नालाय नोंगोना रिय' नोंगोना रिय' मार सिखारि आसला नै आंनि सेन्देल जरासेया जदो पिटा बिबारफोरा मार आरामखा वाव सापात रखम नुलायदो स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय दै नोंथांमोना गाज्रि दामोन नोंथांमोना जुदि सोरबा चेनेलाव गोदान फैदों अन्नानै लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबसक्राइब खालामना हो जाहाथे जोंबो एसे दावखोनो हायो बा दावगालांनो हायो बर'नि फिसा जानानै बर' जियानो जा दे जायखिजाया दिनैनि थाखाय टेक केयार बाय आरोबाव लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव